बे समावहा जोंहा सासे आलासि मोनबावदों जोंहा बेवहाय बिथाङानो जाबाय बे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन आफादनि भाइस प्रेसिडेन्टआवहा सामेसन हायनारि सार बिथांनियाव जों बेखौनो मोनथिगोन बिथाङा बे गामिनिनोखा बेखौनो एसे बुंदो बे गामिया बै समावहा माबोरैमोन आरो दा बेबायदि हालोदाव दङ जोंनो एसे फोरमायदो गिबियावनो बाथौ बिबुंसारनि सिम आंनि बा गामिनि जानानै गोजोन हामलायनायखौ आं बावबाय आरो बरायग्रोबाय जोङो दिनैनि बे समाव खोब गोजोननाय खोथाजों आं फोरमायनो लुबैदों जोंनि गामिनि जा मोनसे गोथार खेराइसालि जा बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जों दिनै गाजा गोमजा भाबै जोङो खालामनो लादों बे लानायनि जा हाबाफारि हिसाबै जों गिबियाव जाखिनि हाबाफारि खालामबोबाय दा जा फिरफिला बिर होनायनिफ्राय लानानै जोङो फारि फारियै जोङो दरखं बेखेवनाय बे हाबाफारियाबो जाबाय दा बेवहाय जोङो बेखेवगिरि आलासि महरै मोनदों दिनैनि बे समाव खोब गोजोननाय मोनदों जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय जा बर' बाजार बियाबनि जा बरायथा फोसावगिरि सिब्राय आश्रमनि मानगोनां बिथां सम्बर कसारि बिथाङा गावनि गोथार आखाइजों बेखेवनानै होलांबाय बिनि थाखाय आं गिबियाव बिथांनिसिम साबायखर बावदों जोङो दिनैनि बे महर मोननाय बे खेराइसालिखौ लुफुंनायनि जा मोनसे गुदि आन्दोआव जोंनि गामियाव माबोरैमोन बिनि सायाव आङो एसे गुसुङै खेंफोरथि होनो लुबैदों जे नोंगौ जों मोनसे समाव बोलि बाथौखौनो बोजबनानै दङमोन नाथाय बेखौ जोङो फैयै जा माखासे आथिखालनि जा मुगाजों गोरोबनो थाखाय जा फोसाबथाय बाथौ महराव बिबार बाथौखौ जोङो 1991 मायथाइनि जा 14 एप्रिलाव जों गायसननायनि जा हाबाफारिखौ मावदों बे हाबाफारियाव गामिनि गोबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बेखौ लुफुंनायाव बा बाथौ धोरोमखौ मुलुगाव फोसावनो थाखाय जा मोनसे गोथार खेराइसालि लुफुंनायनि जा थांखि लादों बा बाथौ धोरोमखौ बोजबनायाव जों गेदेमा बिथांमोननि गोबां आखाइ दङ दा बिथांमोननि मुंखौ आङो फारियै बुंलांनो लुबैदों जाय बिथां दानिसो जोंहा बुंथिगिरि सिगाङाव बुंनाय बायदिनो जोंनि जा गामिनिनो जा दैदेनगिरि बिथां गजेन हायनारि बिथाङा गोबां बिहोमा दङ बिथांजों लोगोसे जा पुष्पधर गयारि सार लोगोसे गामिनिनो जा बिथां नबिन चन्द्र मुसाहारि रबिराम कसारि बिस्थिराम बर' बिथांमोना जे जोंनिनो जे आब्रुनि जे रुंसारि जालांनाय बिथां मुदावला दैमारि सार बिथांनि न'खराव थांनानै बिथांमोननि गामियाव थांनानै बोजबनानै बिबार बाथौखौ लाफैदों आरो बेबायदियैनो फैयै जोङो खेराइसालिखौ लुफुंनायखौ जोङो 2005 मायथाइनिफ्राय जा आथिखालाव लुनाय खेराइसालि बेखौ जों गिबि खुंथाखौ जों जागायजेनदों आरो बेखौ गायसननाय जा हाबाफारिखौ बै समनि आबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां रबिन्द्र मुसाहारि बिथाङानो गावनि गोथार आखाइजों दान होनानै गिबि खुंथाखौ गायसनदों बे 2005 मायथाइयाव जा लुफुं आफादनि आफादगिरि महरै दंमोन रुंसारि महेश्वर हायनारि लोगोसे नेहाथारि महरै दङमोन बिथां पुष्पधर गयारि सार बिथांमोना दुखु खस्थ' खालामनानै जा 4 बोसोर 2005 निफ्राय 2009 मायथाइसिम 4 बोसोर बे खेराइसालि हलखौ लुफुंनायाव बिथांमोना खामानि मावदोंमोन बे लेखायै 2009 मायथाइयाव बिथांमोना बे खेराइसालिनि जा प्रेयार हल बेखौ बेखेवनानै होलांदोंमोन आरो बे समसिम जोङो लुथुनाय खामानिखौ फोजोबदोंमोन बेनि उनाव जों गामिया माखासे उनाव सिन्थाधारा खालामबावनानै जा गम्बुज जा बे गम्बुज लुनायनि खामानिखौ जोङो 2016 मायथाइयाव सेप्तेम्बरनि 11 खालार खालि जोङो बेखौ थांखि महरै लाजावनानै जा गामि नाङैनो जों मोनसे दान होलायनायनि गेजेरजों लुफुंनो साख्रिआवलानिफ्रायनो जागायनानै गामिनि सुबुंफोर बायजोआव थाहैनाय जा फालांगिरि थिखादार बिथांमोननिफ्राय एसे रां अनसुंथाइ लानायनि गेजेरजों जों खेराइसालिखौ लुफुंनाय जाथों होननानै थांखि लानायनि उनाव 2016 मायथाइनिफ्राय जागायनानै जों दिनैसिम जा मोनसे 2020 मायथाइयाव बेखौ आबुं महर होनो हादों बे आबुं महर होनायाव जा कनस्ट्राक्सन कमिटिनि नेहाथारि महरै जोंहा दंमोन गामिनिनो बिथां अनसुमा बाग्लारि बिथाङा देहायखे खस्थ' खालामनानै बेखौ लुफुंनायाव जोंखौ गोबां मददथि होदों दा बेवहाय बुंनो थाङोब्ला जे गामिनि जा बेवहाय दा जा नेम प्लेट महरै बे गम्बुज लुनायनि खामानियाव जा 49 सुबुंफोरा दान होबाय दान होगिरि हिसाबै जायफोरा बिथांमोना 20,000निफ्राय जागायनानै आरो सोरबाया 50,000बो होदों 58,000बो रां होदों बे समाव सासे थिखादारनि मुंखौ आङो बुंनांगोन बिथाङा खोब गुबुन सुबुंब्लाबो जोंनि गामिखौ अनसायनानै बिथाङा 50,000 दान होदों बिथाङानो जाहैबाय कुलेन हाजरिका बिथांनि बे दानजों जोङो 50,000 मोननो हादों बिनि थाखाय बिथांनिसिम आं साबायखर बावदों बे समाव जों गासै दानगिरि बिथांमोनखौ जोंनि गामिनि जानानै फिन खेबसेबाव बिथांमोन जाय दानगिरि बिथांमोना दान होबाय बिथांमोननि गोलाव आयुखौ जों हास्थायनानै गामिनिफ्राय जेब्लायबो बिथांमोनखौ मान सनमान जासिदों बिथांमोननो जेब्लायबो जों बावगारनाय नङा बे हिसाबैनो जों दिनैनि बे समाव जोंनि जा बिथांनि मुंफोरखौ जों अन्थाइ खाम्फायाव लिरनानै दोनदों बे महरै जोङो बेखौ लुफुंनाय जादों गोजोन्थों बे समाव जोंनि जा नैबे खेराइसालि महर मोननायाव बेसेबां रां थांखो बेसेबां बाजेटजों जों लुनाय जादोंमोन बेखौ आङो एसे बुंफोरनानै होनो लुबैबाय जों जागायनायाव जा नेहाथारि बिथाङानो दंफायो कनस्ट्राक्सन कमिटिनि नेहाथारि बिथाङा बै
समाव जोङो बुंनो थाङोब्ला थुलमुल भाबै जोङो 2,50,000निफ्राय 3 लाखनि गेजेराव जोङो खेराइसालि लुफुंनाय बे खामानिखौ नैबे हलखौ जोङो मावफुंदोंमोन आरो आद्रा थानाय जोंहा टाइल्सनि खामानि दंमोन बे खामानिखौ मावनायाव जोंनि गामिनि सासे जाखांफुर माने फालांगिरि रौतायाव थाहैनाय मान गोनां बिथां सुमन्त बिथाङा जे गासै 3,50,000 रां होनानै जे जोंनि बे खेराइसालिनि जा मोनसे माने टाइल्सनि हाबाफारिफोर टाइल्स लगायनाय बे खामानिखौ हलनिखौ कमप्लिट मावफुंनानै होदों बे हिसाबै जोङो नायोबा थांनायाव जे सिगां बे हलावहा जोङो 5 लाख राङावहा जोङो बेखौ लुफुंनो हादोंमोन बिनि उनाव जोङो एक्जिस्टिं जा 2012निफ्राय जागायनानै 2020सिम जोंहा कमप्लिटलि 17 लाख रां जोंहा गम्बुज लुनायाव थांदों बे हिसाबै जोंहा नायोब्ला 22निफ्राय 23 लाखनि गेजेराव जोंनि जा खेराइसालि बे लुफुंनायनि महरा आबुं जादों आरो बेखिनि राङा बुंनो थाङोब्ला गुबुन गामिनिफ्राय बा गुबुन सुबुंफोरनिफ्राय जोङो लाबोआखै बेखौ जोङो गामिनिनो सुबुंफोरनिफ्रायनो जोङो माने बयबो दान होलायनानै सोरबा साख्रियाव बुंनाय बायदिनो बिथांमोनाबो दान होदों जों खावलायनाय लेखा सोरबा आबादारि बिथांमोनाबो माइ दान होदों जेनेबा सिमेन्ट बस्थासेबाबो दान होनानै जाखिनि जोंहा 22निफ्राय 23 लाख रांनि गेजेराव जा खेराइसालिखौ लुफुंनायनि जा बाजेट जों बेखौ मावफुंनो हादों बे समाव आं सानाखैमोन बा जों सानाखैमोन जे बेसेबां महर गोनां जा एसेबां गिदिर जों खेराइसालि लुफुंनाय जों थांखिखौ साननो हाख'वाखैमोन जे गामिनि सुबुंफोरनि गेजेरजों जा दान होलायनायनि गेजेरजों जे लुफुंनो हायो जे गिदिर खामानिखौबो जे जोङो बयबो खौसेथि मावलायोब्ला जे गोरलैयैनो मावफुंनो हायो बेखौ जोंनि गामिनि जा खेराइसालि लुफुंनाय जा मोनसे खरस रांनि जा खरस जे 23 लाख रांनि गेजेरजों जों लुफुंनो हादों सम्भब मावनो हादों बेखिनिखौ जोङो जोंनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननो आं बे समावहा बाथौ बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनो सानदों जोङो खेराइसालिखौ गोसो खालामनानै जुदि बयबो खौसेथि थालायोब्ला जों दाननि गेजेरजों लुफुंनानै हानायखौ जों मोगथां महर मोननो हायो आरो बेबायदि खालामोब्ला जोङो जोंनि गेजेराव जोङो जोंनि हारिमुखौ संरैखाथि होनाय बर'नि जा मोनसे गुदि बाथौ धोरोम बे गुदि बाथौ धोरोमखौ दुलाराय बुहुमाव जों मुलुगनाङारि महरै आथिखालाव माने ग्लबेलाइजेसननि जुगाव बा हालुरारि मुगायाव गुबुन धोरोमफोरबायदि जोङो बिथांमोनजों बादायनानै समजों खारफानानै मुलुगाव मोनसे गेरेमसा बाथौ धोरोम गायसननो हागोन बेखिनिखौ आङो सारा जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजामोन बिथांमोननिसिम आं बिथांमोननो मेसेजखौ होनो सानो